샬라 마 이시방 가지고 도비실래 바프레밥 시커캉노 프이마데 जोंहानियाव ओइ बिमा मा सनाखौ लांजोबदो नामा? ओहो लांजोबाखै बिफा गरसेबो लांनो हायासै ओइ बिमा सनाखौ आलमारियाव मोजाङै ताला मारिना दोनदो। आयै बिसोरो जुदि आरो खेबसेबाव खावनो फैयो मा जागोन देनाय ताला मारिना दोननांगोन आरोलै मोजाङै जगदुयै आलमारियाव ओं आइ दे सनाखौ दोननोसै दे मोजाङै ताला मारिना आलमारिफोरावनो आयै सिखावफोरा ताला मारिबाबो लांनो हागौ दसन ओं आइ नंनायालाय नंगौ र' बै सिखावफोरनियाव एसेबां बुद्धि दङ ताला मारिबाबो लांनो हागौलै माबोरै लाङो बाबा बिसोरसो मिथिगौ आरो आयै आंनिबा सनाखौ फबना दोननायानो गाहाम जागोन खोनालै आइ नोङो थिगखौनो बुंदो दे बेखौनो खामसै होनबा जोङो गाबोन ओं आइ होमबानिया रावबो लांनो हानाय नङा जों सिरि सिरि फबना दोनगोन गाबोन फुङावनो आइ दे जागोन दे होमबा सनाखौ दिनै जोंनो लाफानोसै खोना उन्दुनायावनो ओं आइ बिदिनो लानांसिगोन नङाबा बिसोरो फैफिननोबो हानाय ना ताला मारिबाबो जुदि तालाखौ हाना लाङो माथो जाबावनोलै जोंनो लानानै हामसिगोन दे दिनै गाबोन फुङाव फबना दोननोसै बै खानजङा बाप्रे बाप एफा गाज्रि जालांबाय गावनि असे बिदानि फिसाज्ला जायोबाबो आङो मा रागासो जोंनो ओंखारबायलै आयै सनाखौ हमदो उन्दुनोसै थु आयदै बाला आंना बांसिन सादोलै बाल बुरैया सिङावनो होदो बुनाया सिनस्रि हारा सारा बायलांजोबबाय खोनालै आंना रगरा गारां बिसाखौ सानसेबाबो बदला लागोन बदला बैब्रमोन नोंसोर बदला लागोन ना लाया आं खिन्थु बदला लाथारगोन मा होनदों नोङो बदला लागोन ना लाया नोंनिसाय फार्स्ट सानना दोनखादों आङो बदला लाथारगोन होननानै सानसेबाबो बदला लागोन होननानै बदला नांगौ जोंनो बदला ओइ आसोलफोर बाप्रे बाप सनाया बा जि बुरजा दंखायो बागसे मानि जों जुदि बै बागसे मानि सनाखौ मोननो गोनांबा फुरा खररपाति जाखागोनलै आयु नाथाय दा जोङो सनाखौ बोरै हासिल खालामनो हागोन बेनोसो जागोनलै खान्दानि ओइ आसोल दि सनाखौ जोङो हासिल खालामनो थाखाय मोनसे पावारफुल आइडिया दिहुनदो फरा ससने द आपुनक ओइ आसोल बै सना बागसेखौ जुदि जोङो मोननो गोनांबा बाप्रे बाप लाबजोबोलै आङो रगरा बेथनोबो गरसेबो गारबोहाय आङो बिसोरानो गरसे नङा ससेबो गारबो आङो नोंसोरो नायबायल' था बै सनाखौ जुदि आङो हासिल खालामनो हायाबा फिजांगाव नोंखौ दानो मा नोम्फा खर' जाना फैनायमोन एसेबां गेसाव मोनामखादों जानायखाय जेबो जायाखै ओरैनोसै नोंसोर खिया नामा लेथ्रा नोंनि बायदि एफा गेसाव खिफिया दे जोङो सोरफोर नोंसोर आंखौ दसे नेथ' दे आंखौबा खिनोसो ओंखारसोबाय मायो नोंखौ साला आं मियानो बुंखादोंमोन जेबो बुस्थु जाना होननानै जेबो बुस्थु लोंनाङा होननानै जाला रायख' नोङो मा जाना फैनाय हा ओइ जाबाल' खिनाय जायो नामा ओरैनो जादोंलै ओरैनो र' दसे नेथ' 5 मिनिट ने आंगा 5 मिनिटल' जागोन मा खादि थां दसेल' नेगोन दे खिन्थु गोबाव जाबा खिन्थु जोङो खारलांगोन बेनिफ्राय आयदै बाला सिङा सासोबायलै मोजाङै थाबायनो हानाय नङा खोनालै आयदै है खान्दा बुनोसो लुगैसोबाय आङो मानसिखौनो आइ फिसा माबा गोसोखौ मार गिनाय मोनबायलै आङो मानो आयै बै पाप्पि गथ'फोरा बे सनानि थाखाय जोंखौ हामलाथ' खालामा माने जोंखौ बुनो फैयाथ' गोसोआव माबा गिनाय फैसोबायलै आंखौ गिनायालाय आंबो गिदों र' आयै माने आंबो सानदों आयै बिसोर जुदि जोंखौ सनानि थाखाय आथिं आखाइ गासैखौबो बुख्रुबजोबनानै सनाखौ लांनो फैयो मा जागोन देनाय सनायाथ' सना र' आइ जुदि जोंखौ माबा मोनसे खालामलाङो मा जागोन देनाय आथिं आखाइ सेफायना गालांबा गोबां खैफोदाव गोलैगोनलै आइ दा माथो खालामनाया हामगोन आयै थु नङाबा जोंहा फबनो थाखाय जायगा नागिरहैखायनि थु बिनो हामगोन थौ थांनोसै थौ मोजाङै सोराङाखैबो र' थौ थेवब्लाबो थौ आयै बबेखिनियाव फबनाया गाहाम जागोन नायना ला मोजाङै जायगाफोरखौ बेखौनोथ' सानबाय थादों र' अबाव फबनाया गाहाम जागोनबा होननानै ओइजों नायना फैनि र' अबाव फबनाया हामगोन दा आयै नैबे जायगाखिनियाव फबबाबो जागोन दसन हामगोन ना थ' होमबालाय बेखिनियावनो फबना दोननोसै बे टाइमावनो हामगोन दे जोंनिया फबनो सोरांनायावनो नङाबा सोरांबा मानसिफोरासो नुगोन हामगोनथ' आरो
बे टाइमावनो हामगोन फबनो सोरांबाथ' बा नुबा सोरबा जुदि सासेया नुबा हांगामा जालांजोबगोन आयै ओं आइ थु लायनोसै थु बाकसखौ फैदो होमबा ओइ असभ्य गथ'निया मा दाबो जायाखै नामा खिनायानो ओइ असभ्य थांसै जोङो मैयानो एथ'ग्राब मोजाङै बुंखाबाय जेबो जाना फैनाङा होननानै इयो रायख'या उखुरा मायबा मायबि जाना फैदों इयो आं मिथिखागौ थांसै जोङो नेला ओइ र'लै माबा ने र' थांसै नै जाबायानो खिथौ हगारखांबानो जासिगोन आदै बाला सिङावनो सासे होदो खियानो मोजाङै गनो हायाखैलै खिथांख्रियानो बुना होदो नोंस्रा बिमानिया साला आंखौ खिथांख्रिया बुनानै खियानो मोजाङै गनो हायि खालामना दोनबाय नङाबाथ' दहायनो खिखांगौमोन आङो र'खरा नोंखौलाय होमबा सोरथ' एथ'ग्रा जाना फैनो होदोंमोन हा रायख'साला उखुर जायालाफानो थानो हाया नोङो हा आयौ जोंहा एफा मोजाङै अमा बेदर एवना दोनदों माइक' फालु होलायनानै गरम मस्ला होलायनानै खथ' मोजाङै जादावरावनो संना दोनदों बेखौ आरो जायालाफानो थानो हायो नामा सोरबा थु थांसै हर जाबाय मा प्लेनिं दङ गासैखौबो गाबोन खालामबानो जाबाय दे दिनै थु हर जाबाय अ नङा सोरांसिगोनानो उन्दुनो ओंखारसोबाय आंखौ बाला थुदो ओइ दामना होगोन नोंखौबो दानो आयदै बाला सिङा इसे थाबायबानो सायहाय दे आसोल मा प्लेनिं दङ खोन्था दानो खोन्थाखा माखारै खोन्थादो खोनासं मोजाङै जोङो चित्तरन्जनखौ खेबथाब खालामगोन दे फिल्मफोरनि बायदि खालायगोन आरोलै बेनिफ्राय न'आव कल खालायगोन जुदि नोंसोरो सनाखौ होआबा नोंसा फिसाज्लाखौ बुथारगोन जोङो होननानै बिदि बुंबानो जागोन आरोलै बा नोंनि खर' माथा सिङाव एथ'ग्रा पावारफुल आइडिया दंमारलै बाबा दङथ' आरोलै नोङो थिग बाथ्राखौनो बुंदों दे होमबा दानो थांसै गाबोन सनिका खजाना नोंखौ जोङो गाबोन लाबोथारगोन नोङो रेडि जाखाना थादो आयु गोलोबथार मेंसिबाय दे दोनदो दे र' दे सोरबाफोर दंबो जानो हागौ नायनि दे आं ससे नङाबा नोंसोरबो ससे नायथां सोरबाफोर फैनोबोथ' हानाय दालाय सोर फैनोलै मोजाङै सोरांनानै थाखै गैया दे रावबो फैयाखै एफा खोमसियाव रावबो उथिया दे आगै सोरबा सोरांस्लाबियावनो सिखानाय मानसि दङ आरो सोरबा फुङावनो सोरांस्लाबियावनो खोमसियावनो खिनोबो फैयो मालायनि बारियावनो दे आं नायहैनो र' ससे नोंसोरबो नायथां जागोन दे आयै गैया दे रावबो गैया रावखौबो नुहुराखै देसुन रावबो गैया दे न' ओहो गैया रावखौबो नुवाखै आंबो गैया दे रावबो दे जादो याहु आयदै पापि बुरैया एथ'ग्राथ' आंनि सिङाव गोसा बुना होनायमोन ना दाहालागै हाबनो रोंला भगबान आंनि सिंखौ फाहामना होदोलै अबावथ' हिमपान्जि मानिया साल्ला आंखौ फैबा फैनो होननानै रावबो गैया गावसोरहा सासेबो उइनि बान्दोर मानिया हिमपान्जि मानिया साल्ला दासो लैहोर लासै फैबाय थादो साल्ला हिनजाव मुवा गोजालै ओइ मोसौ दामग्राफोर साला आंखौ साला एफा खां लिंनानै गावसोरा दासो लैहे फैदो स्टप बानागोन दानो मा स्टप बेलाय मानोथ' होनबा एफा गोबाव साला एफा मोजाङै ओंखाम जाफुबाय थादोंमोनल'सो ओंखामखौबो मोजाङै जास्लाबनो होआसैलै है साला रायख' नोंनिया खालि जानायनिल' दे जानायनि अनगा मा जेबो खामानि गैया नामा नोंनिया स्टप बिदि नांलायबाय थाबा जानाय नंलालै नोंसोरनो बदला नांगोना नाङा आरो सनाखौ नांगोना नाङा खजानाखौ नांगौना नाङा मा बाथ्रा बुंनाय जाखो बेलाय होनबालाय माथो नांज्लायबाय थाखो माबा प्लेनिंफोरखौ खालामनो गारै मा है होनबालाय आंखौलाय मानोथ' बिदि ओंखामखौनो जास्लाबनो होआ नोंसोरलाय दे जाबाय दे दानिया खोन्थादो सोरनिया मा प्लेनिं दङ ओइयासो दे खोन्थादो मा प्लेनिं दं नोंनि खर' माथा सिङाव आंनि खर' माथायावथ' गोबां प्लेनिं दं नाथाय बे मोनसे प्लेनिंआ पारफेक्टखा मोजाङै खोनासंना ला ओइ चित्तरन्जना सानजौफु समाव सानफ्रोमबो मोसौनो दै लोंहोनो फैयो जोङो बै समावनो चित्तरन्जनखौ किडनेप खालामनांगोन नाथाय बोरै किडनेप खालामनो हागोन बियो गाखोब्ला होबालाय आंनि बाथ्राखौ मोजाङै खोनासंना लाग्रोना दे बुं दे जेब्ला बियो मोसौनो दै दौगोन ना जोङो बे टाइमावनो थखनदो गोसा खेबसे बुनो हागोन बेनिफ्राय बियो बेहस जागोन ना बेहस जाखांनायनि उनाव जोङो बिनि आथिं आखाइ गासैखौबो दिरुंजों खाथाबगोन बेनिफ्राय बस्थाया सोनानै हाग्रा बारिफोराव खाथाबना दोनहैनोसै बेनिफ्राय न'आव कल खालायहरनोसै
बेनिफ्राय कल खालामनानै बुंनोसै नोंसानि फिसाज्लाखौ जोङो खेबनाप खालामबाय होननानै खाजाना बागसे हर आरो फिसाज्लाखौ लां नङाबा नोंसानि फिसाज्लाखौ जोङो फिनिश खालामनोसै बिदि बुंहरगोन आरोलै ब्र नोंनि खर' माथायाव एथ'ग्रा पावारफुल आइडिया दङ होननानै मिथियाखैमोनलै आङो पारफेक्ट आइडिया खाबाय पारफेक्ट होनबाय एबारो जोङो सना बागसेखौ मोनमारसिगोन करोड़पति जामारसिगोन जोङो आयु जाग्राया करोड़पति जासिगोनलै फैसानि सायावनो उन्दुनो मोनसिगोनलै आहा माब्लाथ' किडनेप खालामगोन चित्तरन्जनखौ ब्र दायो सानजौफुनि 12 बाजानि 1 मिनिट सिगाङाव खाजाना नोङो जोंनिसो जासिगोन आबा चित्तरन्जन ओजों फैनाय माइलि आयै मोसौखौ दोस्लायहैनांगौमोनलै आरो दै दौहैनांगौमोन आबा नोङो दौहैनो थाङाखै होमबा दैखौ ओहो थाङाखै आबा आङो सोलाबाखै बै दाब्ले लानायाव बन बानायहैदोंमोन आङो आधि दे थांनो थाङाबा सान्दुङाबो गोसाथारना दै गांबाय खोना मोसौआ दे होमबालाय बाल्थिङालाय अबाव दंखलफोरावनो दोङो दे आबा थैयासोफोर फैला खोनालै दिनै फैगोन जेबो सिन्था दा खालाय अबावथो फैनायावनो 2 घन्टा मानि जालायलांबाय दाहालागै गैया आरो थखनाखौ बाव मोजाङै रेडि दंना गैया दङलै दङो सिन्था दा खालाय बुंदोना एरसिना दोनथ'दो एसोरफोर नै फैबाय चित्तरन्जना फैबाय नाय फैमारबायलै मालाय चित्तरन्जन आगै मोसौनो दै लाबोदों नोंनोलाय मानो नांगौ ले आइयो आंनि आबाया रागा जोंसोबायहाय नोंसोरजों रायज्लायना जेबो लाब गैया आंहा नानि नो दै लोंफै सान्दुं गोसाथारहाय खम गांदो न' नोङो नानि दिनै दै लाबोनो एसे गोबाव जाबाय दे नानि नो दै होदोलै बुंनाया मा नायबाय थाखो जामारबायलै खामानिया जोंफोरनिया करोड़पति जासिगोन जोङो दानिया बस्थायाव सोनाया आखाइ आथिं खाथाबनानै